बिथांमोननि टारगेटआ ओरैबायदि दावराव दावसि जायोबा गावस्रा पलिटिकेलि लाब जायो आगोलनि बायदि जोंनि गेजेराव थैनि बाना बोहैबा बिथांमोना लाब जायो आगोलनि बायदि जोंनि गेजेराव बिदा फंबाय सैलाय जायोबा हारसा बर' डिफारेन्स फैयोबा बिथांमोना लाब जायो बेखौनो लाबोफिननो नागिरो नि बर' बाजार हालामाव दिनै जोंनि UPPL दोलोनि दैदेननायाव जे बिटिआर सरकार मानव बिदेशि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 40टा समस्थियाव जोङो बेनिफिसियारि मिट आरो ससिय' इक'नमिक एवारनेस प्रग्राम लादों बे प्रग्रामाव कख्लाबारि हालामनि रायजो राजाफ्रा बेनिफिसियारिफोरा दोलै नोगोरै फैनानै 10,000निख्रुइबो बांसिन दिनै पार्टिसिपेट खालामनायखौ नुनानै जोङो खोब गोजोननाय मोन्दों आरो बेखायनो गोजोनदों जे दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो BTCआव सान्थि गायसननो हादों आरो BTCआव सान्थिनि दैदेनगिरि हिसाबै प्रमद बर'खौ गासैबो जाथि जनगोष्ठीया गनायनानै लादों जायनि जाहोनाव दिनै बेनिफिसियारि हिसाबै मोनखांनायनि खुसिजों बयबो बाहागो लादों नैबे समाव सार BTC बिसायख'थियाव गोदानै जोंहा APB बिथां अनजन दैमारियाबो गोख्रों मोनसे रल थांगासिनो दं बेनि बेलायाव बिसायख'थियाव माबायदि लामा थांगोन बायदि आं सानो APBनि जा थांखि बे हारिखौ बोखावनायनिसो मोनसे हाबाफारि बाखि फिथाइखौ उनावहाय मोनगोन नै पार्ट 1 एन्ड पार्ट 2 नि जाहानि जेंना बे जेंनाया ओरैबायदि बेयो कमप्लिटलि माबा प्रप'ज रिजार्भ फरेस्टमोन बेखौ जोङो रिजार्भ खालामनानै जों बेखौ इन्डास्ट्रि मोनसे गायसननो नागिरदों जाय इन्डास्ट्रियाव हाजार मानसिनि समस्त 35 बोसोर जोंनि बर'नि जा सोमावसारनाय बे सोमावसारनायाव खहा जानाय जोंनि जा रांखान्थि बिथिं बेखौ बुरखांनायनि जों लामा लादों आरो बेवहाय BPFआ जाबायदि गेम गेलेदों BPF आरो कंग्रेसआ आं नोंथांमोननो प्रमान होखारै बुंनो हागौ मानोना आंनो बे डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ माइरं गरसेनिबो हा रावनिबो बेवहाय खहा जाया बिनि अनगा पर्बत जरा हालामा भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोरनि उनावबो दिनैसिम हानि पाट्टा मोननो हायाखै बेखौ जोङो थांनाय बाराव 1245 न'खरनो जोङो हा होदों आरो बे बाराव जोङो 1500 न'खरनो 29 तारिखआव जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ BPFआथ' गेम गेलेखागोन दा बिस्रा राहायानो गैला दा मानसिजों दाङाबाजि लाबोफिननाय राजखान्थि गेलेगासिनो दं बेखौनो आं बुंनो नागिरदों बिथांमोननि टारगेटआ ओरैबायदि दावराव दावसि जायोबा गावस्रा पलिटिकेलि लाब जायो आगोलनि बायदि जोंनि गेजेराव थैनि बाना बोहैबा बिथांमोना लाब जायो आगोलनि बायदि जोंनि गेजेराव बिदा फंबाय सैलाय जायोबा हारसा बर' डिफारेन्स फैयोबा बिथांमोना लाब जायो बेखौनो लाबोफिननो नागिरो जोङो 40थाखौनो टिकेट होगोन बिसायख'थियाव जों बाहागो लागोन आरो दिनैनि दिनाव जोङो 32टा सिटआव देरहानो थांगासिनो दङ बाखि 8टाखौ बायदिसिनाया राननानै लागोन बिसोरो